बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। KLO उदखारि हानजायाव हाबनो होना थांनाय सा 6 सुबुङा पुलिसनि आवथायाव। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। थांनाय 28 जुन खालारखालि KLO उदखारि हानजायाव हाबनो होना थांनाय सा 6 सुबुङा पुलिसनि आखायाव। क'क्राझार पुलिस बिफाननि गोख्रोङै सुलाद लाबाय थानायाव नागालेन्ड पुलिस बिफाना क'क्राझार पुलिस बिफाननो बे सा 6 सुबुंफोरखौ हमनानै हरबाय। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला मुन डिस्ट्रिक्ट नागालेन्डआव KLO हानजायाव हाबनो होना थांनायावनो पुलिस हानजाया हमनो मोनो। हमजानाय सा 3 सुबुंफोरखौ मिथिनो मोननाय बादिब्ला आपन बर्मन 25 बोसोर बैसो वेस्ट बेंगलनि थागिबि, तपस रय 25 बोसोर बैसोनि वेस्ट बेंगल, मनज रय 26 बोसोर बैसोनि साथाम सोनाब बेंगलनि थागिबि आरो गुबुन 3 सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरायकेला ओनसोलनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। फारियै मुंफोरानो जादों विष्णु बरम 8 बोसोर बैसोनि, बिप्लब रय 24 बोसोर बैसोनि आरो बिश्वजित रय 30 बोसोर बैसोनि। बे हमजानाय सुबुंफोरा दा क'क्राझार पुलिस बिफाननि आवथायावनो दङ। थांनाय 28 जुन खालारखालि KLO उदखारि हानजायाव हाबनो होना थांनाय सा 6 सुबुङा पुलिसनि आखायाव। क'क्राझार पुलिस बिफाननि गोख्रोङै सुलाद लाबाय थानायाव नागालेन्ड पुलिस बिफाना क'क्राझार पुलिस बिफाननो बे सा 6 सुबुंफोरखौ हमनानै हरबाय। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला मुन डिस्ट्रिक्ट नागालेन्डआव KLO हानजायाव हाबनो होना थांनायावनो पुलिस हानजाया हमनो मोनो। हमजानाय सा 3 सुबुंफोरखौ मिथिनो मोननाय बादिब्ला आपन बर्मन 25 बोसोर बैसो वेस्ट बेंगलनि थागिबि, तपस रय 25 बोसोर बैसोनि वेस्ट बेंगल, मनज रय 26 बोसोर बैसोनि साथाम सोनाब बेंगलनि थागिबि आरो गुबुन 3 सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरायकेला ओनसोलनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। फारियै मुंफोरानो जादों विष्णु बरम 8 बोसोर बैसोनि, बिप्लब रय 24 बोसोर बैसोनि आरो बिश्वजित रय 30 बोसोर बैसोनि। बे हमजानाय सुबुंफोरा दा क'क्राझार पुलिस बिफाननि आवथायावनो दङ। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।